खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि YouTube चेनेल फिन खेबसे अननाय आरो बरनाय बावहरनाय थाबाय दा नोंथांमोननि गेजेराव आं दिनैबो आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय बेनो जाबाय आलु चपनि रेसिपि दा आं बे आलु चपखौ माबोरै बानायो आं बेखौनो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो सानदों होमबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदों जोबजासे नै आं आलु चप बानायनो थाखाय गिबियाव दा बेखौ आं बिगुरखौ जिरनानै रुना लागोन आं दानिया आलुखौ जिरना लाजोब्बाय दानिया आलुआ थाब मोननो थाखाय आं बेखौ खावनै खावनै बानायना लानि हाखावना लानि जोबोद थान्दा नालाय पाक्कायाव जानो हाया बेनिखायनो बस्ता बना लादों आं पाक्कायाव बेखौ रुना लानोसै गेसखौ जलायना दानिया नै आलु रुनाया जाबाय दानिया आं सिफ्लेना लानोसै एसे गुसु जानो होनि दैखौबो सर'नो होनि नै आं थिखांना लाबाय आलुखौ दानिया आलुखौ एसे सर'नो होनि दैखौ गुसुबो जानो होथ'नि रुनाया जाबाय मोनबाय आलुआ फर चप बानायनो थाखाय मा मस्ला नांगौ आलु चप बानायनो थाखाय नै बे जाबाय चप ये चप मस्ला ओमफ्राय ये फानलु गोथां ये जिरा ये दुन्दिया बेगर ये दुन्दिया ओमफ्राय ये हाइजें बे फानलु गोरानखौबो एवद्रामना लागोन फानलु गोरानखौ चपखौ जिराखौ दुन्दिया बेगरखौल' मिक्स खालामनानै एखेलगेनो एवद्रामना लागोन ओमफ्राय बे फानलु गोथांखौ माबा खालामो आरोना देया पिसिया इखौ हागोन मिहि मिहि हाना लागोन ओमफ्राय बे पियाजखौजो बे हाइजेंखौजो एवगोन आरोना होमबा नोंथांमोना नायलांदों नै दानिया बे माइरंखौ आङो एसे सुनानै एसे फोरानना लाबाय आरोना दा मिक्साराव इखौ उननोसै आङो नै दानिया माइरंखौ उनना लाहैनोसै आं मिक्साराव नै आं बेयावहा दानिया बेसन लानोसै बेसनखौ आं 2 काप होदो दानिया नै दहयो आङो माबा पिसिनाय माइरंखौ पिसिना लानाय बेयाव होनोसै कापसे बारा होआखै कापसेल' होदों बेसनजों आरो अन गुन्दैजों मिक्स खालामना होबा स्रेम स्रेम मोजांसिन जायो दा आङो बेयावहा नै इसेल' सदा होदो जानाय सदा एसे होदो होमबाना मोजां जायो फुलियो होआबाबो जायो बेयावहा नोंथांमोना जुदि होनो इच्छा गैयाबा होआबाबो जायो आं एसे होबाय आरोना बारा होआखै एसेल' होदों दानिया इखौ आङो एसे दै होनानै मिक्स खालामना लानोसै एसे संख्रिबो होखानि नै संख्रिबो होबाय नांनाय बायसा नांगौ बायसा दैखौ खेबसेयावनो बुरजा होखाना लानाङा दावदै एसे सेफायना होनि मोजां जायो आरो दावदै होबा जानो जोबोद गोथाव जायो दावदैखौ होआबाबो जागोन नोंथांमोना जुदि दावदै होआ दावदैखौ स्किप खालामनो हागोन होआबाबो जागोन खिन्थु आङो जोबोर मोजां मोनो आरोना दावदै दैसे होना होबा बेफोरबायसा जानो जोबोद टेस्टिसिन जाद्रायो एसे रं होबाय एसे काश्मीरी पाउडार होबाय कालारनि थाखाय आरोबाव एसे गरम मस्लानि पाउडार होबाय दानिया इखौ मिक्स खालामना लाबावनि आरोबाव खेबसे मिक्स खालामनाया जाबाय दानिया इखौ खोबना दोनथ'नोसै आङो खोबना दोनगौ माने आलुखौ एवना लानि मस्लाजों इखौ खोबना दोनथ'नोसै लोगोफोर नैया गिबियावनो रुना लानाय आलुआ गुसु जाबाय आरोना आं गुसु जानो दोन्दोंमोन दा आं इखौ इदि नाखौना लानि बाथोन देग्रा माबाजोंनो थौसिजोंनो गिलासजोंबो खालामनो हागोन नोंथांमोना आं इजोंनो खालामनोसै आरोना जाबाय दानिया नै दानिया इखौ एवनोसै आङो मस्लाजों नै आं दहायनि मस्लाखौ एवना लानि एसे थाव होआखै थावायाव ओरैनो एवद्रोमना लानि ये दुन्दिया बेगरखौ होबाय ओमफ्राय जिरा गथा ये सब ओमफ्राय फानलु गोरान दानिया बे मस्लाखौ 2 मिनिटसो एवना लागोन
2 मिनिटसो एवना लानानै ओमफ्राय देनोसै एवना लाबा माने मोजां थाबनो गेब्लेयो आरोना स्राम स्राम जायो एवनाया जाबाय गेसखौ बन्द खालामनोसै देना लानोसै थौसियाव आं दानिया नै इयावहा देना लानोसै इखो बारा मिहि खालामा नैया इयाव देनाया जाबाय मस्लाखौ नै आं देना लाबाय नैया आं दा इयावहा बे सामब्राम गुफुर ओमफ्राय नैया इयो हाइजें इफोरखौ देना लानोसै आलुखौ एवनो थाखाय नै लोगोफोर आङो सारायखौ जानना होबाय साराया गुदुं जाबाय दानिया आं इयाव थाव होनोसै जानो थाव थावा गुदुं जाबाय दानिया आं इयाव एसे संख्रि होनि थावावनो आङो बे पियाज हाना दोननायखौ होनि बे पियाज हाना दोननायखौ थाव एकदम मिहि मिहियै हादो आरोना आङो बिदिनो हालदै होनोसै सामब्राम गुफुर देनायखौ होनोसै नैया सामससे दानिया मोजाङै गेसखौ खमायना एरना होनोसै पियाजखौ खामनो नाङा गेसखौ एकदम खमायनानै मस्लाखौ एवनांगौ नङाब्ला पियाजआ खामबा मोजां जानाय नङा मस्लाखौ इखौ 1 मिनिटसो एवना लानि दानिया नैया 1 मिनिट जाबाय पियाज एवनाया दानिया आं बेयाव नैया रुना दोननाय आलुखौ होनोसै दानिया मोजाङै एरना होनोसै यो दुन्दिया बेगर ओमफ्राय जिरा सब पिसिना दोननायखौ आं इयाव होनोसै होनानै एरना होनोसै मोजाङै होजोबनोसै दानिया इखौ मोजाङै एरना होनोसै 4 मिनिटसो गेसखौ खमायनानै एवगोन लोगोफोर गोसा होआ बेबायसा आलु एवबा माने आलु सब बानायनायाव संख्रिया मोजां नांनांगोन आरोना संख्रिखौ नोंथांमोना साखिना नाय संख्रि नाङाखैबा बे आलुआव होफाफिननो हायो नङाबा संख्रि नाङाबा खद जानाय नङा टेस्टि मोननाय नङा आरोना नाथाय आलुआवनो मेन संख्रिया नांनांगोन मोजाङै दानिया एवनाया जाबाय नै आं दुन्दिया हाना होनोसै दुन्दियाखौ होनानै एसे एरना होबावनि नै लोगोफोर दानिया आलु सबनि आलु एवनाया जाबाय नैया दानिया आं इखौ बोख्लायना लानोसै गेसखौ बन्द खालामखाबाय आङो नैया दानिया आं इखौ एसे गुसु जानो थाखाय दोनना होनि गुसु जाबा माने आङो गल गल बानायना लागोन आलुखौ एवनायखौ दानिया गुसु जाबाय इयो लारु सानोसै आङो लोगोफोर नोंथांमोना आलु सबखौ इफोरबायसा गलबो दानो हागोन दा आङो गल बानायाखै आरो जाय जेरै इसा ओरै बानायनो हायो दा आं इखौ सेप्ता सेप्ता बानायदों गल बानायाखै ओमफ्राय गोलाव गोलावबो बानायनो हायो गावनि इसा गासैखौबो इफोरबायसा बानायना लाजोबगोननि दानिया इखौ बेसनाव सोमनानै आङो थावआव फ्राय खालामनोसै लोगोफोर दानिया साराया जानना होबाय साराया गुदुं जाबाय आं थाव होनोसै सारायाव थाव होबाय थावाबो गुदुं जाबाय दानिया गेसखौ आङो खमायना लानोसै नङाबा खामगोन नालाय दानिया आं आलु सबखौ एवनोसै नैया आं बेखौ इयाव सोमि सोमि होनोसै इदि खालामनानै इयावहा होबाय आं सामुसजोंनो माबा खालामनोसै दांला गेसखौ अरखौ गोसा होनाङा लोगोफोर एकदम खमायना लानांगौ नङाबा खामनांगोन ना एरना होनि आं इखौ
साराया फिसा नालाय आं इनाखायनो मोनथामल' होदों साराय गिदिराव बुरजाबो होनो हायो साराया फिसाखाय आं मोनथामल' होदो लोगोफोर नोंथांमोनाबो बेफोरबायसा गोजां बोथोराव गुदुं न'आवनो आलु सब बानायना जानो हागोन जोबोर गोरलैखौ बानायनो न'आवहा निजे बानायना जानायनिया टेस्टआनो बेलेग आलादा जायफोरा बानायना जादों लोगोफोर प्लिज आंखौ कमेन्टआव खोन्थाहर नै लोगोफोर दानिया बे बेसना माबाया बेसनसो लोगोफोर नै आलु सबा मोनबाय आं फार्स्टआव होनायखिनिया मोनबाय आरोना थिखांनोसै इखौ जा मोजां जाखादों नै आरोबाव होबावनोसै लोगोफोर आं एबार मोनब्रै होनि उल्टायना होनोसै लोगोफोर कमियाव आलु सबखौ 8 मिनिटसो फ्राय खालामनांगौ गेसखौ खमायनानै होमबाने मोजां मोनो आरोना लोगोफोर आरो खेबसे एरना होनोसै आङो जोबोर टेस्टि जाखायो लोगोफोर नोंथांमोनाबो बेफोरबायसा बानायना जा न'आव सेम दुकाननि बायसानो जायो आरोना लोगोफोर नोंथांमोना खेबसे बानायना जानाय बेफोरबायसा नै आंना आलु सबा गासैबो मोनजोब्बाय लोगोफोर आंना एसे बेसननि पेस्ट आग्लायबाय जाबाय लोगोफोर आंना दानिया आलु सबा जाबाय नैया नायदों लोगोफोर गुदुंनो नैया जा मोजां जाखादों लोगोफोर दानिया आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे जाना खोन्थिनोसै माबोरै जादों जा गोथाव जा याम्मी जाखादों गुदुंनो निया लोगोफोर सिङाव आलुआ दोङो जा गोथाव जाखादों लोगोफोर गुदुंनो लोगोसे बानलु जाखादों जोबोर टेस्टि मा आलु साफा माबो जा गोथाव जाखादों नोंथांमोनाबो बानायनो जायफोरबायसा दानिया नोंथांमोना बे आंनि आलु सबनि रेसिपिखौ माबोरै नुखो लोगोफोर प्लिज आंखौ कमेन्टआव खोन्थाहर आरो भिडिअखौ लोगोसे मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालामना हो आरो जायफोरा आंनि भिडिअखौ माने नायदों गोदान प्लिज आंनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना हो शेयार खालामना हो खाथियाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो जाहाथे बेबायसानो गोदान भिडिअ आपल'ड होयोब्ला आंनि भिडिअआ जाहाथे लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव सहैयो आरो लोगोफोर आङो बे साननैसो कन्टिनिउ भिडिअ खालामनो हायाखै आरोना मानोना जोंहा राजा खासेनि एग्जाम मोनफैदों नालाय फेब्रुवारिनि 1 तारिखनिफ्रायनो एग्जाम बेनिखायनो आं कन्टिनिउ भिडिअ खालामनो हायाखै लोगोफोर किन्तु आं एग्जामा जोबखांबा आङो नाजागोन नोंथांमोननि गेजेराव एसे थाबनो भिडिअ लाबोनो थाखाय होमबा लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नायसै दिनैनि थाखाय गासैखौबो बाय बाय लोगोफोर